दिनै गोदान मोनसे जायगायाव फैनायलाय आङो भिडिअ मोनसे लाबोलायबाय ब्लग भिडिअ एक्चुअली आंनि ब्लग भिडिअ माने बांद्राय भिउस फैयाना बिनिखायनो आङो बारा ब्लग भिडिअ लाबोनाय जाला दा आरो बोथोरनि उसुबिदानि थाखायनो आरो आङो सर्ट मुभिखौबो शुटिं लानो हायाखै आरो माखासे उसुबिदाफोरबो दंबावो आसा खालामो थाबैनो लाबोनो नाजागोन दा आङो सबनश्री इक' केम्पआव फैदों ओमफ्राय दिनैनि मेन भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाबाय नैबे जिथु सबनश्री दैमा दं बे सबनश्री दैमाजों जोंनि बर'नि माखासे जारिमिना गोदोसोनानै दं आं बेखौसो जि एसे मोनथिदों आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनो होननानै आं नैबे भिडिअखौ लाबोनाय जाहैबाय दा नैबे सबनश्री इक' केम्पआव जों मोनफैबाय मोनफैखांनायनि उनाव नैबे कनफारेन्स हलखौनो जों रायज्लायफैदों दा रायज्लायनायाथ' जाबाय जों मोनसे प्रग्राम दं नालाय ओमफ्रायो दा गोजान गोजान जायगानिफ्राय जोंना बेयाव माखासे गेस्टफोर फैगोन थानो थाखायथ' सुबिदा नांगोन ना बिथांमोना गोजाननिफ्राय फैनाय जितु नैयाव फिसा फिसा बिदिनो कटेज बानायना दंखानाय दङ ओमफ्रायहाय बिदिनो टेन्टबो लाना थानो हायो आरो সিংগল আৰু যদি বা তিনিজন মান কৰে তেতিয়া মানে আপোনাৰ চপাই দিব পাৰে ডাবলটো এটা কটেজত কিমানটো প্ৰাইচটো পৰিব 2500 ন তাৰপিছত এটা जायगायाथ' ओरैबायदि मोजां सम सम जोङो गेजेर गेजेर बिदिनो माइन्डफोरखौ फ्रेस खालामनोबा जोङो थांनानै ओरैनो एसे रिफ्रेशमेन्ट खालामहैयो साखाथियावनो सबनश्री दैमा दं बे दैमानि जितु गुसु गुसु बार जोबोद माने गोसोखौ माबा मोनसे टेनसन दंबाबो एसे सुग्लायहोनो हानाय ओरैबायदि जायो आरो दिनै आङो माबे प्रग्रामनि थाखाय आं बे जायगाखौ नायफैदों बा मा खोथा रायज्लायनो फैदों आं बिनि सोमोन्दै बांद्राय डिटेल्सखौ होथ'ला उन समफोराव आङो बिनि सोमोन्दै ब्लग भिडिअ बानायनानै होगोन नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन नैबे सबनश्री दैमायाव जोंनि बर'नि माखासे जारिमिन गोबां थाखुमानानै दङ दा आं बे जारिमिननि सोमोन्दै अखमर जनजाति होननाय मोनसे आसामिस लेखा दङ बे जारिमिनारि लेखा बेनिफ्राय आङो माखासे मोनथिना मोन्दों नैबे जोंनि सबनश्री दैमायाव आहम राजाया जोंनि बर'फोरनि माखासे मानसिफोरखौहाय सना बुथुमनो बे खामानियाव बाहायदोंमोन बिथांमोनखौनो दिनै जोङो सनवाल कसारी होननानै मोनथिना मोनो दा बिथांमोनाहाय बैष्णब धोरोम लानानै बिथांमोननि गाननाय बिथांमोननि जानाय कालचार गासिबो ट्रेडिशनेल बिथांमोननिया आलादा महर लाजोब्बाय नाथाय बिथांमोनाबो मोनसे समाव जोंनि बर'सोमोन आरो दा नैबे शिबसागराव थानाय शिबदल जितु मन्दिरनि सायाव 8 फुट सनानि बानायनाय माबा दङ मा होनो बेखौ गुंगुट ना मुकुट होनो दा बेखौ जोंनि बर'फोरा एबा सनवाल कसारीफ्रा आहम राजानो बेखौ गिफ्ट होनायमोन बेखौ ब्रिटिशनि दिनावहाय बिथांमोनाबो गोबां सिफायनानै ब्रिटिशफ्रा बेखौ लांनो नाजादोंमोन नाथाय बेखौ सिफायनो बिथांमोना हायासै दा बेखौनो नोंथांमोना माब्लाबा शिबसागर थांबा बे शिबदलनि सायाव थानाय जितु मन्दिरनि सायाव थानाय सना बेखौ जोंनि बर'फोरा बा सनवाल कसारीया आहम राजानो होदों बेखौ नोंथांमोना एसे गुबुनफोरनो बुंथिनो हासिगोन बा एसे खोन्थानो हागोन दा आङो जेसेखिनि मोनथियो आं बेखौ बे अखमर जनजाति होननाय बे लेखा बेनिफ्रायसो आङो मोनथिनाय जादों दा आरो आं गोबां बाथ्रा बुंथ'ला आरो जारिमिननि खोथा उन समफोराव आं बिदिनो भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना आंखौ माबायदि भिडिअ लाबोजानो लुगैयो नोंथांमोना एसे कमेन्ट खालामबा आङो मोजां मोनगौमोन आरो